गोजौ फरायसालि टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव जि जा बानजानायाव खुंनाय साहित्य अकादेमिनि नैबे ग्रामलक जा साहित्य एकाडेमिनि हाबाफारि देरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मददजों खुंफुंनो हानाय बे हाबाफारियाव आं नुजाथि फैनो मोननानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। दा बेयाव गाहायै धनेस्वर स्वर्गियारिनि जिउ खौरांखौ लानानै बिथांनि जिउनि जा मावनाय हाबाफारि बेखौ बिथा खालामनानै दिनै नैबे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बिथां गेदेमाया बर' हारिनि सासे गोख्रों मावथिमोन। बर' थुनलाइनि फोथार धोरोमनि फोथाराव समाजारि बिथिं फोसाबनाय फोथाराव बिथांनि जा खामानि मावलांनाय थारैनो गोसोखांथावना। जाय समाव बर' हारियाव सोलोंथाइनि मोनसे सोरां बेयो नुजाथियाखैमोन, फरायसालि गायसननो हायाखैमोन, बै समाव बिथाङा गाव साइकेल सलायथिंनो बर' बिजों गायसननायनि बर' उनफिनना थानाय बर'फोरखौ फोजाखांनायनि सोलोंथाइ होनायनि जा हाबाफारि बिबानखौ लादोंमोन आरो आसाम सरकारजों नांनानै बर' थुनलाइ आफादनि बै समाव दरं जिल्ला एबा मंगलदै जिल्लानि थुनलाइ आफादाव बिबान लानानै बिथाङा गुदि बर' थुनलाइ आफादखौबो फोजाखांनायनि लोगोसेनो गुदि फरायसालि गायसननायनि हाबाफारि लादोंमोन। बिथाङा नैबे टंला हालामावल' नङा, फैलाव बे दरं जिल्लायावनो साइकेल सालायनो बर' बिजों थिसननायनि खामानि मावदोंमोन। बिथाङा बर' बिजों थिसननायनि उनाव जा गुदि बर' बिजों हिसाबै जि थिसननायनि उनाव बिथाङा जि गेजेर फरायसालिनि जा सोमावसारनाय बर' थुनलाइ आफादा बेयावबो बाहागो लादोंमोन। बेनि उनाव गोजौ फरायसालिसिम जा बर' बिजोंखौ लांनायनि जा मोनसे सोमावसारनाय सरकारजों सावरायनायनि गेजेरजों जा मोनफुंनानै बे हाबाफारियाव बिथाङा बाहागो लादोंमोन। बे बाथ्राया मोनसे बिथांनि जारिमिनाव माने जिउनि जारिमिनाव बेखौ जोङो मख'नांगोन दि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि एबा बर' हारिनि एबा बर' माहारिनि उनफिनना थानाय बे हारिखौ गोजौ लांनो थाखायनो फोजाखांनो थाखायनो बिथाङा मोनस्नि एबा 70 मोनस्नि बे साख्रि बिथाङा नागारदोंमोन। रेलनि साख्रि बिथाङा माने बे साख्रिखौ बिथाङा नागारदोंमोन। दा बे नागारनायनि उनाव जि माहारिनि खामानि मावबोनाय बे मावबोनाय गोलाव बुब्लियाव गोबां जेंना जेथोनि बे मोगा मोगि जादोंमोन। गोबां जायगायाव बर' बिजोंखौ थिसननो थाखाय बिथाङा नारा नाथा नाजानो गोनां जादोंमोन, मानसिखौ बुजायनो गोनां जादोंमोन। बै समाव जोंनि बर' सुबुंफोरा गाहायै एसामिस बिजोङाव फरायनायमोन आरो बे एसामिस बिजोङाव फरायनाय जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौ बर' बिजोङाव फरायनांगौ मानो थाखाय, बेयो मानो थाखाय गोनांथि आरो बेफोरबायदिनो बुजायनायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि जा मेलेमजिबि बुद्धिजिबि समाज सिबियारि बिथांमोनजों सावरायनायनि लेखानो बर' बिजों दाब दाब ओनसोलाव बिथाङा गायसनदोंमोन। दा बेनि उनाव जोङो बर' माहारियाव मोनसे स्क्रिप्टनि जि सोमावसारनाय बेयाव फैदोंमोन। स्क्रिप्टनि जि सोमावसारनाय बिथाङा गोबां माने लाखार बिलाखार जानो गोनां जादोंमोन। बिथाङा न'आव थानो हाया जादोंमोन। बिथांनि जि न' बिथांखौ नागिरना फैनानै माने बायफे जोफ्लेबारि बुफ्लेना पुलिसा माने उदखार खालामदोंमोन, दुम दाखाल खालामदोंमोन आरो बिदिनो बिथाङा न'आव थानो हायालासिनो थाखोमा बर' हारिनि खामानि मावनो गोनां जादोंमोन। दिनै नैबे समाव बिथांनि जा बिहोमा मालिगाङाव कटन माने कलेजाव फरायबाय थानाय समावनो बिथाङा कटन कलेजाव फरायबाय थानाय समावनो जा सिफुं मुंनि जा लाइसि बिथाङा बरनदोंमोन 1965 मायथाइयाव। आरो बे समावनो बिथाङा माहारिनि जा माने फारसे हारिमुनि फारसेबो धोरोमनि फारसेबो बर' हारिखौ फोसाबनांगौबा माबायदिहाय जोङो माने फोसाबनो हागोन बेखौ सावरायनायनि गेजेरजों फोसाबनो बियो नाजागोन। आरो दिनै नैबे हालामाव फैलाव बै समनि आनडिभाइडेड दरं जिल्ला मंगलदै जिल्लामोन बै समाव दरं जिल्ला बे सारा बे जायगाखौ बिथांमोनहा माखासे दैदेनगिरिफोरखौ लाफानानै जि बर' बिजों थिसननायनि खामानि बेखौ मावफुंनो हादोंमोन। आरो नैबे समसिम जा उन जोलैया बर' बिजों फरायनानै साख्रि बाख्रि मोननायनि जि राहा बेखौ बिथांमोननि थुलुंगानायावनो खस्थ' जोनोम मोननो हादों होननानै जोङो मिजिंथिनो हायो आरो दाथियै जोङो बुंनो हायो आरो बेखौ जोङो फोथायो। आरो नैबे समाव जोङो दिनै थारैनो जोङो साबायखर बावनांगोन देरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ, टंला गुदि बर' थुनलाइ आफादखौ आरो बे जि जोंनो नैबे नब्लांखौ होबाय जोंहा पुरनि टंला गोजौ फरायसालिया नैबे मेलखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय, बिनि थाखाय आं जोबोर गोजोननाय बावहरदों, साबायखर थादों। आरो इयुनाव बिथांनि जि गेदेमानि जा जिउनि जा मावनाय बर' माहारिनि थाखाय
बेखौ जों बुंनानै बुंजोबहाया उनाव गेदेर मोनसे बे सावरायथाइनि गेजेरजों मोनसे मोजां बिजाब बरननानै जोङो निस्सय इयुन जोलैनो बेखौ दोनलांनांगोन आरो इयुन जोलैया जाहाथे बिनिफ्राय थुलुंगा लानानै माहारियारि खामानिफोराव मावनायाव दावगालांनो हागोन बेखौ आङो मिजिंथियो।